दिनैनो चेन्नाइआवहा बिराद बुरजा अखा हादों आरोना मैया थांनाय हरनिफ्रायनो हर सान फुं मोना हर सान माने हागासिनो आरोना ओमफ्राय आरो साइक्ल'न फैनायनिबो एलार्ट खालामदों आरोना बिराद अखा हादों गिथावनायसो जादों दिनैयो साइक्ल'नथ' फैयाथ' जि अखा हाखादों नै नोंथांखौ देखायनो र' मोनसे अखा हानायखाय खिरखिजों नुहरदों खिरखिजों ओरैनो हरलाय नै जि हाखादों दा एसे खम जानानै दङ थेवबाबो बोथोरा गोसोम जाना दं आरोना नै जि हाबाय थाखादों हरनिफ्रायनो मैया थांनाय हरनिफ्रायनो सान हर ओमफ्राय दाबो साननै जाबाय हानाया जि हाबाय थाखादों ओंखायनो माने आं सानबाय आरो दिनैयो अखा बिराद हादों नालाय गामिनि पक'रि जानायखौ गोसोखांदों आरोना गरम घुगुनि पक'रि जानो लुबैदों आङो ओंखायनो दिनै माने आङो दा ब्रेड सब पक'रि बानायनोसै ओमफ्रायो मा होनो साव बानायना जानोसै आरोना न'आवनो हममेड दाथ' अखा बोथोरावथ' माहा बाहेरनिफ्राय पार्सेल फैनो ना ओंखायनो न'आवनो बानायना जानोसै नंबाय आरो खिरखिया बार बारसिगोन खिरखिया जि बार बारखादों जे खिरखिखौ बन्द खालामबाय आङो ओमफ्राय गरमा गरम दिनैयो ब्रेड सब ओमफ्राय साव बानायना जानोसै आरोना आङो सावखौ सिगाङावनो रुना लाग्रोनि र' नायलांबाय था नोंथांमोना गरम आङो पक'रि चावमिन बानायनि
दिनै माने साव दिनै साव-सावनाय संबाय हिनजावा मा खालामनो टाइम पास बोथोराबो मोजां नङा माने साइक्लननि एलार्ट होनानै 25 गाबोन 25 तारिख ना गाबोननि गेजेराव माने साइक्लन फैनायनि मोनसे एलार्ट होना दोनो नालाय ओंखायनो मा खालामो अखायाबो ज्राम ज्राम हागासिनो अखायाबो ज्राम हागासिनो नै गारन विथ कफि न बावगारदों मा होनना बुङो ब्रेड सब लाबोनो बावगारदों ब्रेड सबखौ र' मोजां होननाय ब्रेड सबखौ बावगारनासो दङ जों माने लैथो जिङाव दङ दा जों निउस नायबा नोंसोर मिथिगोन दिनै 24 नभेम्बर साइक्लननि एलार्ट होना दोनदों दिनै आरो गाबोनसो बे जोंनि एरियायाव साइक्लन फैनायनि जों थानाय जायगाया लैथोनि एखेबो जिंफोराव जों थानाय रुमनिफ्रायनो लैथोखौ नुहुरखायो माबा औवा गोथौना थानायखायसो दा नुहुरला आरोना खिन्थु बिल्डिं गोजौनिफ्राय नुहुरो आरो गाहायनिफ्राय नुहुरो आरो ओमफ्राय माने औवालासो होथेनानै दोनो आरोना नङाबा ओरै लैथोनि दोहौआव बुबाथ' जोंनाव फैखागोन आरोना बिराद गिनांगौ गोसोआ थेवब्लाबो माने मा खालामगोन टाइम पासनो माने साव आरो पक'रि ब्रेड सब साहा बानायनानै एसे पार्टि बानायबाय आरोना हासबेन्डजों नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामबाय आरो